Hi guys, welcome back to my channel. Angni channel nongthangmanko arbo borobai asa khalamo nongthangmona boibw mwjangwinw dong, angbo mwjangwinw dong. Amprayo be mawजिया सोरनि टाइम मोनथिया थाबैदों आरो so जा cute नुनानै आङो भिडिअ खालामदों and boring मोननानै मा खालामगोन मा मागोन मोननानै so बेखौनो एसे vlog बानायनोसै सानबाय ओमफ्राय आङो दा बेलासिनि जानाय जानो नागिरदों साहा लोंहैनो नागिरदों नोंथांमोना आंजों लोगोआव नायलांफाबाय था मौजियाबो जा क्यूट नालाय बेखायनो आङो भिडिअ खालामबाय आरो ना माने बिमाजों फैदोंमोन आरो ना ओमफ्राय बिमायावहायबा थांबाय ओमफ्राय बिसोरखौ गालांबाय जा क्यूट गेलेगासिनो नै मालाय जा क्यूटखा I love चायावहाय साहा लोंहैनो नागिरदों बर मोननानै आङो देखायलांबाय थानोसै नोंथांमोना नायलांफाबाय थादो आङो रेडि जानोसै रेडि जानायखौ आङो देखायबाय थाला डाइरेक्ट लोगो हमहैनोसै ना I love चायाव जोङो बे चिरां सुपार मार्केटावहाय मम जानो हाबग्रोबाय आरो ना बेनि ममआ गोथाव नालाय स जोङो जानो थाखाय बेयाव हाबग्रोबाय मम जाग्रोनायनि उनाव I love चायाव थांनोसै नोंथांमोनाबो आंजों लोगोआव फैफाबाय थादो नायलांबाय थादो आङो देखायलांबाय थानोसै जि हायो देखायलांनो नाजानोसै आरो नोंथांमोना नायलांफाबानो जाबाय दायो नै मोनफैबाय I love चाय नायदो नोंथांमोना माबायदि हिमालय हटेलनि अपोजिट आरोना बियो नोंथांमोनाबो फैनानै लोंफैनो हागोन केसरनि साय बायदि अपसन दङ आरो मानिखौ लोंनो नोंथांमोना फैनानै लोंफैनो हागोन केसरनि चाया टेस्टि गोथाव मोनो बेखायनो आङो लोंनो थांदों आरो बेयाव गोसोखांनानै गोजौआव जिरायनानै लोंनायनिबो अपसन होदों आरो ना मोजां मोनदों ओमफ्राय बाहेरावबो जिरायनानै लोंनो हागोन नोंथांमोना जाग्राफोरबो दङ मा जानो गोसो जानो हागोन अर्डार होनानै ओमफ्राय नायदो नै बेबायदि जोङो गोजौआव जिरायनानै लोंदों आरो ना नोंथांमोना नायलांफाबानो जाबाय जिरायग्रायाबो मोजां मोनदों फट' लानोबो बिराद मोजां नोंथांमोनाबो फैनानै लोंफैनाय मोजां मोनदों आङो बेखायनो बुंदों ओमफ्राय नोंथांमोना मोजां मोना नोंथांमोननि खोथासो बियो नाथाय आंनि ओपिनियन आं मोजां मोनदों आरो लोंनो थाखाय साहाजों लोगोसे चावमिनबो जाबाय ओमफ्राय आं भिडिअखौ एसेबां मानि गोलाव बानायबाय थाला आं भिडिअखौ बावनो एन्ड खालामनाय जासिगोन नोंथांमोननि अननाय आरो सापर्ट नांगौ आंनो नोंथांमोना अननानै आंखौ सापर्ट खालाम आं भिडिअखौ बावनो एन्ड खालामनोसै स थेंक इउ सो माच गाइस आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट शेयार एन्ड साबस्क्राइब खालामनानै होनो दाबाव स थेंक इउ बाय बाय लाभ इउ अल